आथिखालनि आरो गोदोनि बर' थुनलाइ आफादनि जिथु थासारि जों नुनायाव सिगाङाव जोङो एसेल' सोद्रोमाजों बेखौ खुंनाय जायोमोन सालायनाय जायोमोन नाथाय बेनि जिथुनिखि जोंनि बर' राव थुनलाइनि जेंना बांनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि जिथु सानखो जिथु पपुलेशन डेमोग्राफिक कन्डिशन बे हिसाबै जों नुनो मोनदों बर' फिसाफ्रा खालि आसामावल' गैया सारा जोङो भारतबर्षआव गोसारनानै दङ आरो बे सारा भारतबर्षआव गोसारनानै थानाय बे बर' फिसाफ्रा दिनै जावरिखांदों गावखौ सिनायथि होनो थाखाय बिथांमोनहा आवगायबोदों आरो बेयो मोजां लक्षण होनजायो दिनै जोङो नेपालाव थांनानै नुनो मोनदों बे मेस कसारि मेसेफ्रा गावनि बिमानि रावखौ नागाराखै कक बर'फ्रा गावनि बिमानि रावखौ नागाराखै बांलादेशआव थाहैदोंबाबो गावनि रावखौ बिथांमोनहा बुङो दिनै जों मेघालयआवबो नुदों बेबायदिनो बर' फिसाफ्रा जेराव सेरखाय बेरखाय थानानै गावनि राव फाव हारिमुखौ रैखा खालामनो बिथांमोनहा जानजि खाफ्रादों दिनै बे रावा जोङो दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि बिसायनि मुगायाव दानि इलेक्ट्रनिक मुगायाव इनफरमेशन टेक्नोलॉजीनि मुगायाव बे रावखौ जोङो टेक्निकल राव हिसाबै मोनसे जोङो बर' थुनलाइ आफादा हाबाफारि लादों आरो दिनै जोङो बेखौ डिजिटेलाइज खालामनानै जोङो डिजिटेल इन्डियाजों खारफानो हानाय बायदि इयुन जोलैया जाहाथे बे रावखौ अनलाइननि गेजेरजों माने फरायनो हायो अनलाइननि गेजेरजों बिथांमोना फरायनो हायो रिडिं कालचारखौ बारायहोनो हायो बेनिखायनो बर' थुनलाइ आफादा मोनसे बाथ्रा सानदों बेखौ इ थुनलाइ खालामनानै जेसेबांनाखि बर' थुनलाइ आफादा फोसावदों मोजां मोजां बिजाब साफायदों बेखौ जोङो इ थुनलाइनि गेजेरजों आरो जोङो इ प्रजेक्टनि गेजेरजों जोङो बेखौ फोसावनो नाजादों आरो जोङो CILनि मोनसे बेसरकारि अनुष्ठाननि गेजेरजों जों भारत बानियावबो बे रावखौ सोनो हादों गुगल्सनि बादैबो जों सोनो हाबाय दा बे बर' रावखौ इयुन जोलैया जायफोरनिखि जाखांफुनाय जायफोरनिखि फरायगिरिफोर दङ जायफोरनिखि नन बड' स्पिकिं मानसिफोर दं बिथांमोनहा बे फरायनायनि खाबुखौ मोनसिगोन आरो दिनै जोङो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जोङो प्रफेसर प्राणरि तालुकदारनि मोनसे बिराद टेक्निकेल मोनसे राव दिनै जोङो बहायनो बेखेवगोन एसे दसे उनावनो जों बेखेवगोन आरो जोङो गाबोन गिबि मन्थ्रिनि आखाइजों जोङो इ थुनलाइ प्रजेक्टखौ जोङो लन्च खालामनो सानदों जों बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो गासिबो रायजो राजानि मदद नांगौ रायजो राजानि गासिबो हेफाजाब जों लुबैयो दिनै जोङो बर' बिजोंनि थाखाय खालि बर' थुनलाइ आफादाल' नाङाखै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि लोब्बा आफादफोर जायफोरनिखि सानसुमै बिथांमोन दं जायफोरनिखि लिरगिरि दङ बिथांमोनहाबो माने बे रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बे रावखौ भारतबर्षनि मोनसे मान थाखोआव लांनो थाखाय दिनै बिथांमोनहाबो मदद होगासिनो दङ आरो जोङो बर' फिसा हिसाबै आं मोनसेल' खावलायनो लुबैदों दिनैनि बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जों फिल खालामो जों एखम्बा माने गोसोआव नांफैयो जोङो इसिबां गाख्रेबजानाय थगायजानाय नासयजानाय बे हारिया दिनै जोङो बिराद खस्थ'नि गेजेरजों जों बर' थुनलाइ आफादखौ दानानै जों गुबुन गुबुन माने आफाद दानानै जोङो बर' समाजनि थासारि बर' राव थुनलाइनि थासारिखौ गोख्रों खालामनो जों माने जेरावखि थाया मानो जिखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो जिखि धोरोमारि आफादाव थाया मानो जिखि जाया फसंथानाव थाया मानो गावबा गावनि खामानिखौथ' मावखानांगोन नाथाय बर' फिसा हिसाबै जों माने खौसेयै गोजोनै जों माने खामानिखौ मावनो हाया बे जोंनि गेजेराव सोंलुआ फैबाय थायो दिनै जोंनि गेजेराव
हा सिंनि जिथुनाखि इस्यु आन्डारग्राउन्ड बे NDAP-नि इस्यु बे इस्युआव जोंनियाव गां गां नुजाफैदों जों अराय बिथांमोनखौ पिस माने जानांगौ पिस जायोब्लासो गोजोन थासारि फैयोब्लासो जों समाजाव माने दावगानायाव फैगोन आरो बे समाजखौ दावगाहोनोबा जोङो गोजोन थासारि नांगोन बेनिखायनो जोंनो जायफोरनिखि बिथांमोनहा दिनै माने बिथांमोना फैनानै मेन स्ट्रिमाव फैनानै खामानि मावनायनि जिथुनाखि बिथांमोना सानदों जों अराय बरायो आरो बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनानै जोंनि हारिनि मर्यादा हारिनि इउनिटि एन्ड इन्टिग्रिटि बेखौ रैखा खालामनायाव बिथांमोनाबो माने बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन जों अराय बरायो दिनै जोंहा BTC सरकार दङ जोङो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जोंहा मोनसे एरेन्जमेन्ट जों मोननो हादों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो 1967 मायथाइनिफ्रायनो जुजि थेवब्लाबो 2003 मायथाइयाव बे BTC-खौ मोननो हादों आरो बे मोनब्रै जिल्लायाव जोङो बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनिल' माबा नङा दानि BTC सरकारा BTC-नि बायजोआव थानाय बर' रावारि बर' फिसाफोरनि थाखाय माखासे हाबाफारि आखायाव लादों दिनै नोंथांमोना मिथिगौ UPPO होननाय मोनसे अर्गानाइजेसना बिथांमोना आउटसाइड BTC-आव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय राव थुनलाइ हारिमु बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना बर' कसारि काउन्सिल दाबि खालामगासिनो दङ आरो बियो जाफुङोबा हयथ' BTC-नि बायजोआव थानाय बर' राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोङो बे सुबिदाखौ मोननो हागोन आरो जोङो सेपारेट डाइरेक्टरेटनि खोथाखौ जों बुंबोदोंबाबो आसाम गभर्नमेन्टआ सोलोंथाइ बिफाना होनदों जे आसामाव बा मोनसे स्टेटआव मोननै डाइरेक्टरेट थाया बेनिखायनो नोंथांमोना मोनसे बर' एन्ड आदार ट्राइबेल मोनसे डाइरेक्टरेट जयेन्ट डाइरेक्टरेट पावाराव लादों आरो बेखौ जोङो मोननो हादों दिनै जोङो जयेन्ट डाइरेक्टरेट पावार जोङो आउटसाइड BTC-नि जेंनाफोरखौ बर' बिजोंनि जेंनायानो जा बर' रावनि जेंनायानो जा बेखौ नायगासिनो दङ आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा जोङो माने जोङो जिहेतु नेशनेल एजुकेशन पलिसिया फैगासिनो दङ बेनि मेन्डेटरि हिसाबै बर' रावा जिहेतु क्लास 10 मेट्रिकसिम जोंहा बर' रावा सोलिगासिनो दंखायो बेखौ जोङो हायार सेकेन्डारि लेभेलसिम लांनायनि थाखाय जोंहा BTC सरकार आसाम गभर्नमेन्ट आरो बर' थुनलाइ आफाद जोंनि लोब्बा आफादफोरजों जोङो सावरायनानै बेखौ जोङो 12सिम लांनायनि जा खाबुखौ मोनबाय आरो जोङो नेक्स्ट एकाडेमिक सेसननिफ्राय जोङो 12सिम माने जोङो बर' बिजोङै फरायहोनायनि जिथु खाबु बेखौ जों होनो हागोन होननानै जों माने मिजिंथिदों आरो थाबैनो बे जाफुंसार मोनसे लामायाव फैगासिनो दङ बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा।